खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 जुलाइ सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनि जोबोर खुसिनि सान। नोंथाङा नोंथांनि गासै ऋणफोरखौ सुस्रांनो हागोन। बृष राशि। हरखाबै उदै साखांनो हागौ। जानाय लोंनायफोराव सांग्रां जानांगोन। गाज्रि सान जागोन। मिथुन राशि। नोंथाङा गाज्रि हाबा मावफ्लांगोन। बिमाया जोबोरैनो दुखु मोननांगोन। कर्कट राशि। गोग्लैसोनानै थानाय खामानिफोरा जौगालांगोन। बरादा जोबोरैनो मोजां जागोन। सिंह राशि। लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हानाय नङा। असान्थियैनो साना बारलांगोन। कन्या राशि। गावनि थांखि फारसे आवगायलांनो हागोन। न'खराव गोजोन खुसि फैगोन। तुला राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव न'खरनि सुबुङानो हेंथा होगोन। साननायफोरा फेलें थांगोन। वृष राशि। बयजोंबो अनलायनानै गोजोनै थानो हागोन। सुख सान्थियैनो साना बारलांगोन। धनु राशि। नोंथांजों सुथुर जानानै थानाया जामलांगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। मकर राशि। समाजनि गोबां मोजां हाबा मावनो हागोन। बयजोंबो मान होजागोन। कुम्भ राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोआव गिनाय सोमजिखांगोन। दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा। मीन राशि। गोमाना थानाय मुवा बेसादखौ मोननो हाफिनगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।